खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। इउपिपिएल दोलोआबो बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवदों मैया। बिथांमोनहा मोन 22 हारि माहारिनो समान मोनथाय होनाय खोथाखौ बुंदों। बिटिआरआव रायजो जानाय मोन 22 हारि माहारिनो आरो न्याय आरो राहा खाबु होनाय, बिटिआरआव अरायथा गोजोन थासारि गायसननाय, गोग्गो खुंथाय दानाय, 2020 बर' गोजोन गोरोबथाखौ गोख्रै मावफुंनाय। बेनिफ्राय दङ संबिजिरनि 125थि सोदांनाय लाबोनाय आरो बिटिआर काउन्सिलनि बियाबखौ मोन 60सिम बांहोनाय। बेबादिनो आसामनि रायजोआरि बिथायाव मोननाय जौगालु हाबानि एसअपिडिनि बाजेटआव 12% बिटिआरनि थाखाय रोखा खालामनाय। बेबादि गोबां इस्ताहाराव फोसावदों बिथांमोनहा, गोबां दंबावो। बेनिफ्राय एबारनि पार्लियामेन्ट सेसनाव नैबे बिलआ उत्थापन जागोन। बेनो जाहैबाय लकसभानि आसनखौ 816सिम बृद्धि खालामनायनि थांखिखौ लादों भारत सरकारा। बियो 16 एप्रिलनिफ्राय जेला गोदानै पार्लियामेन्ट सेसना जिरायफिनगोन, बाजेट सेसना, बे समाव बे उत्थापन जागोन। बेनिफ्राय बिदि जायोब्ला जोंनि आसामनि लकसभा सिटआबो बांगोन। बेनिफ्राय नासाया 50 बोसोर उनाव अखाफोराव 7 अख्रां दावबायारिफोरखौ दैथायहरदों। बिथांमोनहा थांगासिनो दङ। बे जोबोद मोजां खबर। बिथांमोनहा मा खबरफोर, रादाबफोर दैथायहरनो हायो, गबेषणा खालामनानै दैथायहरो, बियो जोंनि बयनिबो थाखाय मोनथिनो गोनां बाथ्रा जानानै। बेनिफ्राय एबारनि वर्ल्ड काप फुटबलनि फाइनालनि टिकेटआ ओरैबादि दाम बारायदों, बेखौ माने खोनायोब्ला आसरित मोनगोन। जाय खररपति बिसोरसो नायनो हागोन। मोनसे टिकेटनि दामानो 10,19,000 थारमाने 10,19,000 गांसे टिकेटनि दामानो। आरोबाव बियो जुदि डिमान्डआ बाङोबा, क्राइसिस जायोबा आरो बेनि दामा बारायबावगोन। बेबायदि एबारनि वर्ल्ड काप फुटबलखौ जायफ्रा थांनानै नायनो सानदों, बिथांमोनहा बहुद बुरजा रां गारनो गोनां जागोन। बेनो, एसेनोसै, गोजोन्थों।